Science of 70, Maths of 75, Social Science of 86, 9.59, Kasi total model 398, Asro Kundila to Buzdo to Sumi. जोंनिनै बयनिख्रुइबो गोजौ थाखोआव जोङो मोननो हादों होननानै जों दिनै बुंनांगोन मानो इंलिसाव मोनदोंमोन 53, बड'आव मोनदों 83, साइन्सआव मोनदों 57, मेथ्सआव मोनदों 39, ससियेलाव मोनदों 62 आरो गुबुन हानाय नङा बेखायनो बिमा बिफाफोरखौ आङो जोथोन लानो खावलायबाय नख'रजों नांलायखौ चिरां जिल्लानिनो खुंग्रिं ओनसोलाव थानाय माने जि ओनसोला सोलोंथाइ बिथिङै रांखान्थि बिथिङै खुब माने गोग्लैसोनाय हान्थामेला बिथिङै खुब गोग्लैसोनाय बे ओनसोलनि सोलोंथाइ थासारिखौ दानो थाखाय आरो बे ओनसोलाव मोजां मोजां फरायसा दिहुननो थाखाय ओनसोलनि रायजो राजाफ्रा गोबां जथेस्थ' आगोलनिफ्रायनो नाजाबोबाय आरो बेबायदिनो जिल्लानि गुबुन गुबुन माहारियारि आफादफोराबो गोबां नाजाबोदों बे नाजानायनिनो दिनै मोनसे माने आगान हिसाबै दिनै बे खुंग्रिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमिनिफ्राय देग्लाय गिबि खेब माने मेट्रिक आनजाद लिरदोंमोन बे माने एकाडेमिनि फरायसाफोरा बे गिबि खेब आनजाद लिरनायाव मोजां मोनसे जौखोन्दोनि लानानै बे माने फरायसालिनिफ्राय पास जादों आरो बिनिनो 10 जना माने फार्स्ट डिभिजन जादों आरो सासे फरायसाया कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था 92% मोननानै बेबायदि जायगा मासि आवग्रिनो हादों दा बे बाथ्राखौ लानानै आङो माने जोबोद माने गोजोनग्लायनाय मोनदों दा बेखायनो बे फरायसालिनि आरो खुंग्रिं ओनसोलनि साफ्रोमबो फरायसाफोर जायफोर फरायसाफ्रा मोजां रिजाल्ट खालामबाय देग्लाय उथ्रिसार जाबाय गासै फरायसाफोरनिसिम आंनि कंग्रेचुलेसन आङो जासिदों आरो फैबाय थानाय समाव बिथांमोननि गोब्राब नाजानायनि गेजेरजों बे ओनसोलाव जोङो फुंखा सुबुं सम्पद जोङो मोनफुंनो हागोन जोङो बेखौ मिजिंथिदों मानो होनोब्ला दिनैनि फरायसाया गाबोननि दैदेनगिरि दिनैनि फरायसाया गाबोननि डक्टर इन्जिनियार साइन्टिस्ट लयार्स बा बेंकार्स दा बेखायनो नैबे ओनसोलाव फैबाय थानाय समाव दिनैनि क्लास 10 पास जानाय दिनैनि माने 9आव फरायनाय 8आव फरायनाय फरायसाफोरा जोंनि इयुन मोनसे सम्पद जागोन आरो बिथांमोननि माने हाबा मावनाय आरो बिथांमोननि कन्ट्रिबिउसननि गेजेरजों बे ओनसोला माने सानसे माने जौगासारगोन बेखौ जोंहा मिजिंथिदों बेनि थाखाय जोंनि फरायसाफोरखौ बरायनाय फोरबोनि गेजेरजों कंग्रेचुलेसन बावनायजों लोगोसे बिथांमोननि जिखिनि माने थांखिखौ होसोनाय जिखिनि मोनसे खस्थ' खालामनायनि जिखिनि कन्टिनिउटि बे बाथ्राखौ कन्टिनिउ खालामनो थाखाय आङो दुलाराय फरायसाफोरनि जानानै आङो खावलायदों आरो बिथांमोनहा गाव गावनि मोनसे एम दङ जिहेथु बे एमखौ आनकमप्रमाइजिं मोनसे एटिटिउडनि गेजेरजों जेन दावखोलांबाय थायो जिउआव दावगानायाव गोबां चेलेन्जेस थायो बे चेलेन्जेसफोरखौ फेस जानायनि गेजेरजों जेन बिथांमोना माने दावगालाङो बे बाथ्राफोरखौ सावरायनाय जादों मानो होनोबा मुलुगाव साक्सेसफुल गोबां मानसिफोर दङ आरो साक्सेसफुल मानसिफ्राबो गोबां बेबायदि गोबां खामानियाव मालाबा फेल जायो आरो फेलनिफ्राय साक्सेसफुल जानाय मानसिफ्रा माने सोलोंनानै आरो बिथांमोना फाइनाल आल्टिमेट साक्सेसखौ मोननो हायो बेबायदि माखासे फर्मुला आरो लसजों जोंबो आवगायलाङोब्ला जोंनि ओनसोलखौ जोंनि हारिखौ जोङो दानो हागोन आं मिजिंथियो बेनि थाखाय आङो बे बाथ्राफोरखौ दिनै फरायसाफोरजों सावरायनाय जादों गोजोन्थों बिजोंखौ लानानैबो दिनैनि दिनाव गोनो बिजोंखौ लानानै दिनैनि गेजेराव नंगौ सासे सानै माखासे पार्सेन्ट मानसिफ्रा गोनो गोथो दङ नाथाय जों आं पार्सनेलि आंबो फोथायो आरो जों आफाद हिसाबै जोङो बुंबाय थादों बर' मिडियामखौ लानानै बा मातृभाषा मिडियामखौ लानानै गोजौ सोलोंथाइ होसोनायाव खुनु उसुबिदा जाया मानो होनोबा सासे सिभिल सार्भेन्ट जानानै बर' बिजोंनि फरायसाया माने जाफुंनानै दिन्थिनाय बेबायदि जोंहा एग्जाम्पल दं दिनै डक्टर MD जानानै बर' मिडियामनि फरायसाया माने एग्जाम्पल सेट खालामनानै दङ इन्जिनियार जानायबो बेबायदि सेट दं माने एग्जाम्पल दङ जोंहा प्रफेसर जानाय बेबायदि गोबां लयार्स जानाय उकिल जानाय बायदि मैया दङ आरो बेबायदिनो गोबां आजिखालनि BPS माने सेक्टरावनो जा बा गुबुन गुबुन माने सफ्टवेयर सेक्टरावनो जा बा गुबुन गुबुन माने टेक्न'लजि सेक्टरावनो जा मेडिकेल साइन्सआवनो जा दिनै जेबो उसुबिदा जायाखै मानो होनबा बेयो मोनसे भाषासो इंलिसा मोनसे भाषासो असमिया मोनसे भाषासो आरो बे भाषाखौ रोंनो थाखाय मिडियाम फरायनांलाया सासे बर' मानसिया बर' मिडियाम फरायनाया जेरै असमियाखौ फ्लुयेन्सि रायलायो हिन्दीखौ जेरै रायलायो आरो बेबायदि इंलिसखौबो रायलायग्रा दङ बे गाव गावनि गोसो होनायनि सायाव दा बेखायनो बेखौ लानानै जेंना होननानै जों साना